Christmasनि साजायग्रा लांफैबाय जोङो ओमफ्राय नैबेखौबो लाबाय मा होनो स्टार लाबाय ओमफ्राय नैबे मा होनो ट्रायंगल निशान लाबाय Christmasनि साजायनो थाखाय जों लाजोबबाय आरो बुरजायैनो लाबाय पेकिं खालायबाय नैबे पेकेट मोनसे आरो नैबे आरो दंबावो बे सोगासिनो Borodini gam party dong. Christmasनि साजायग्रा लांफैजोबबाय नै जाबायलै हाबा जासिगोन हाबा बिदिनो हाबा जासिगोन नोंना माला खोन्थादोंब्रा ओइ Christmasनि साजायग्रा लांफैजोबखाबाय फाइनालि जों दा न'आव थांलायनोसै आरो बेलाय ओरै फारसे लानानै बोरै जाबावनो भाङासिङा Pangkas labaय pangkas जाहैनो गेजेरखौ लानोसै बेखौनो होदो दे दा जाहैनो ना लाबाय एसे ओमफ्राय बायनोबो हाला फैसा जोबनानै होबाय माबा माबि लानानै 200 थाखानिल' लानांबाय हनै 200 थाखानिल' गैया नै 200 थाखानिल' लानांबाय मेनेजारा नाखौनो जाहोनो हाला नै आलासि फैबाथ' बिराद खस्थ' दामानि टमेट'जों नाजों जाहैनोसै ओंखायनो जों दा टमेट' लाफैबावबाय दहायो ना लाबाय आरो दा टमेट'
30 थाखा